खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। फैगौ 19 नभेम्बर 2024 निफ्राय जानो गोनां हिर' आइएसएल सेसन 8 आव बर'नि सासेल' आगोमा फुटबल प्लेयार लेफ्ट विंगार पजिशनाव गेलेग्रा हलिचरन नार्जारी बिथाङा देग्लायबो हायद्राबाद एफसिनि जानानै गेलेगोन। फैगौ नभेम्बर 23 खालार खालि हायद्राबाद एफसिजों चेन्नाइन एफसिनि हेंथायै गेलेनायखौ स्टार स्पर्ट्स चेनेल आरो जिअ टिभि आरो हटस्टाराव नुनो मोनगोन। हलिचरन नार्जारी बिथाङा 2014 मायथाइयाव हिर' आइएसएल फार्स्ट सेसनाव एफसि गवानि जानानै गेलेदोंमोन। बेनि उनाव 2015 आव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि जानानै गेलेदोंमोन। बेनि उनाव 2018 मायथाइयाव केरेला ब्लास्टारनि जानानै गेलेयो। बिदिनो बिथां नार्जारीया मोजांनिफ्राय मोजां गेलेनायखौ नुनानै हायद्राबाद एफसिआ 2020 आव बायना लाङो। थांनाय 2020 आरो 2021 आइएसएल सेसन 7 आव हायद्राबाद एफसिनि जानानै 4 गल सोनो हादोंमोन। बिथां नार्जारीनि सेलारिया 2021-2022 आव 1 करोड़निबो बांसिन होननानै फोरमायो। नार्जारी बिथाङा देग्लायबो जोबोद मोजांसिन गेलेगोन होनना फोरमायदों। थांनाय 8 नभेम्बर सानखालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों फ्रेन्डलि मेच गेलेनायाव हलिचरन नार्जारीया 1 गल सोनानै गेमखौ द्र' खालामो। हलिचरन नार्जारीया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बाथाबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। नार्जारी बिथाङा 10 मे 1994 मायथाइयाव बिथाङा जोनोम जादोंमोन। बिथाङा थांनाय 2 अक्ट'बर 2019 मायथाइखालि बरपेटा रडनि गीतांजलि देउरीजों गोथार जुलि जायो। नार्जारी बिथाङा गिबि खेब 2010 मायथाइयाव पाइलेन एरौ एफसिआव सिलेक्ट जानानै 33 मेच गेलेना गासै 5 गल सोनो हायो। बिथांनि जादु गोनां आथिंजों गोमोथाव एसिस्ट खालामनाय पासिं खालामनायखौ नुनानै हिर' आइएसएलआव सिलेक्ट खालामो। आसा खालामोदि उनफ्राव बर'नि गोबां जोलुर गेलेगिरिफ्रा इन्डियानि गिदिर टीमफोरजों गेलेनो खाबु मोनो आरो हारि जौगानाय लाबोनो हायो। बेखौनो आर'ज खालामनानै दिनैनि निउजखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथाङाबो हलिचरन नार्जारीनि सासे फान्सब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना लाबानो जाबाय। गोजोन्थों।